जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला बे बाक्सा जिल्लानि दिनै जे बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफाद बे रायदाव आफादखौ कुमारकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव आरो नैबे बगाजुलि हालामाव बेखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों आरो बे दिनैनि मेलावनो रायदाव आफादनि जे मासिगिरि आरो लोगोसे वर्किं प्रेसिडेन्ट आरो जे रायदाव आफादनि जे गाहाय लेंथुमगिरि आरो बेजों लोगोसे बायदि बायदि जोंनि साब कमिटि बे कमिटिखौ बेवहाय दाफुंनानै लानो हानाय जाबाय। बे गोजोनथाव आरो बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे जोंहा बाक्सा जिल्लानि मोनसे पार्टआ तामुलपुर जिल्ला जाबाय आरो बे तामुलपुर जिल्लाखौबो नैबे जि जखनथाय जोंनि बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्मानि जे थान्दै मेलनि गेजेरजोंनो बे जे तामुलपुर जिल्लाखौबो गोदान आफाद मोनसे दाफुंनानै लानाय जागोन। बेखौ मिरुनिफ्राय जों गनायथि लानानै बे गोदान मोनसे आफादखौ बेवहाय दाफुंनानै लानाय जागोन आरो बिनिनो जोङो मोननो हादों मोनसे समनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जलेन दैमारि जाय बिथाङा तामुलपुर जे समस्तिनिबो MLA बिथाङा मासिगिरि बेजों लोगोसे वर्किं प्रेसिडेन्ट जोंहा बलराम बर' सार दङ। बेजों लोगोसे जे गाहाय लेंथुमगिरि बेहाय मोननो हादों LP सिंह नार्जारि। दा बिथांमोननि गोख्रों दैदेननायाव फैबाय थानाय समाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे कुमारकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरारि जखनथाय लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादखौ दाफुंनानै लानाय जागोन। दा बे समाव बे कुमारकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो रायजो राजाखौ मदद आरो हेफाजाब होलांगोनखौ मिजिंथिदों। बेजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि गासैबो रायजो राजाया बे हाबाफारियाव मोनफ्रोमबोआवबो मदद होलांगोनखौ मिजिंथिबाय। फैगौ नभेम्बर मासाव 18 कनफारेन्स अफ बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसु बेजों लोगोसे बे 18 कनफारेन्सआवनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि 18 कनफारेन्सआवनो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एबसु कमिटिखौ दानायनि लाहार फाहार खालामदों आरोखि आरो बे कनफारेन्सखौ मोजाङै सामलायलांनो थाखाय दिनै बानजाय आफाद दानानै होबाय आरो बे बानजाय आफादाव जोंनि तामुलपुर समस्तिनि मानगोनां MLA बिथांखौ चेयारमेन हिसाबै लाखिदों आरो आंखौ वर्किं चेयारमेन हिसाबै लाखिदों। दिनै गासै बानजाय आफादखौनो बाखि साब कमिटिफोरखौबो दानानै होजोब्बाय। दिनैनिफ्राय जों सानबाय जे जिहेतुके बानजाफोरखौ दानानै होबाय जों खामानिखौ मावलांनांसिगोन। खोब मोनसे गिदिर फिगार नङाबासो मोनसे फिसा फिगार लानानै बै कनफारेन्सखौ जोङो खुंलांनो थाखाय सावरायदों। आसा खालामो जे बे कनफारेन्सआ जोबोर मोजाङै जानानै थांगोन आरो जायगाया जथेस्थ' मोजां जायगायाव खुंनो लानाय जादों। बे जाहैबाय बगाजुलि एरिया, बर' डमिनेटेड एरिया, जथेस्थ' बर' मानसिफोर दङ आरो बेखायनो बे ओनसोलनि रायजोफोरा मोनसे माने रेकर्ड दङ जायखिजाया माने मिथिं खुङोब्ला रायजोफोरा लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। बेखायनो बै फैबाय थानाय जा कनफारेन्स बे कनफारेन्सआ जोबोर गाजा गोमजायै जानानै थांगोनखौ जों आसा खालामो आरोखि। बै जथुम्मानि गेजेरजों जोङो किसु खोथाफोरखौ जों साननानै लानो हायो। जिहेतुके बर' फरायसा आफादा जातीय संगठन, जाथिनि गोबां गांनाय उखैनाय जाथिनि दावगानायनि बागै बिथांमोना खामानि मावलाङो आरो बै कनफारेन्सआव बिथांमोना जुदि मोजां हिउमेन रिसर्स लाबोनानै जुदि मोननैसो हाबाफारि जेरैबायदि एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव जुदि मोनसे मोजां सेमिनार लानो हायोब्ला आरो स्टुडेन्टफोरखौ लानानै जुदि मोनसे मोजां सेमिनार लानो हायोब्ला निस्सय रायजो राजाफोरा लाब जागोन आरो जायखिजाया कनफारेन्स खुङोब्ला बै जायगाफोराव एसेब्लाबो बै कनफारेन्सनि प्रभाबा गोलैयो आरोखि। मोजां जिहेतुके बेहाय जायफोर हिउमेन रिसर्स लिंनानै लाबोनाय जायो मोजां मोजां मानसिखौ लिंनानै लाबोनाय जायो आरो बिथांनि जिबिलाक स्पिच बे स्पिचफोरा जोंनि रायजो राजानि थाखाय जथेस्थ' माने इम्परटेन्ट जानानै फैयो आरोखि। जोंनि फैबाय थानाय कनफारेन्सआव नैबे मिडियानि थ्रुयै आं खावलायनो सानो जे बाक्सा डिस्ट्रिक्टआव
जोंनि बर' मानसिफोर दङ बै नभेम्बर मासाव जानो लागा जि कनफारेन्स बेहाय लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफै आरो जों हाजासिम नोंथांमोनखौ बरायनो थाखाय थियारि जानानै दङ। हनुमान हार्डवेयाराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबोल, प्लाइबर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरा जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 95775733499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।